खुलुमबाय बयखौबो आङो बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर गिबि आपडेटआव दङ बिसानि जानो गोनां द'थि बान्था राननाय हाबाफारिया गेना गोरोन्थि सोमजिदों नामा जायनि जाहोनाव फावखुंगुर रबि नार्जारी बिथाङा फेसबुक लाइभनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंथिदों नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय जानो हागौ जायफ्रा नुवाखै फावखुंगुर रबि नार्जारी बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो आं फंनैसो बिबुंथि होनो नागिरदों फेसबुकआव बिबुंथिया जाहैबाय दा जोंनि सोलिबाय थानाय बिसानि 6 एवार्ड फांसननि सोमोन्दै दा बाथ्राया जाहैबाय आं जुरि मेम्बारनि सायावसो बेखौसो फंनैसो बुंनो सानदों बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा मोनगोन आं सानदों दा बाथ्राया जाहैबाय जोंनाव बेयाव मोननै केटेगरिनि जा सिनेमा नायदों खिन्थु मोननै केटेगरिखौबो जयैनो मोनसेयावनो नायनाय जादों बाथ्राया जाहैबाय आर्ट मुभि हिसाबै रजनी बसुमतारी मेडामनि आरो दा लकेल फिल्म जिथु कमार्शियेल मुभिनि सायाव आरो दा बाथ्राया जाहैबाय मेडाम रजनी बायदिनि जिथु गराय फाख्रि सिनेमाया गोबां जायगायावनो आसामनि गुबुन गुबुन स्टेटआवनो गोबां केटेगरियावनो एवार्ड मोनबोनाय सिनेमा दा बे सिनेमाया जोंनि नैबे लकेल जिथु एवार्ड फांसनावहाय मा हिसाबै बे कम्पिटिसन नांगोन जा आर्ट फिल्मखौ हिसाबै एक्सट्रा नायनांगौमोन आरो कमार्शियेलखौ नायनांगौमोन दा जयैसो नायनाय हिसाबै दा मेडामनो जिथु बेस्ट फिल्म बा बेस्ट डाइरेक्टर जुदि मोनाब्ला मेडामखौथ' लासिं सिं खालायनाय जागोन जों जिथु जोंनि बिसानिफ्राय आरो दा आं बेखौ बुंनो सानाखै खिन्थु नंगौ पार्टिसिपेट हिसाबै रजनी मेडामाबो खालायनो हायो खिन्थु आर्ट मुभि हिसाबै बेखौ बेलेग एक्सट्रा केटेगरि नायनांगौमोन आरो कमार्शियेल हिसाबै माखासे जोंनि लकेल सिनेमाफोरखौ नायनांगौमोन दा बिथाङा जाय सिनेमायानाखि गोबां आसामनि स्टेटनि बाहेरायावहायनो एवार्ड मोनबोखानाय सिनेमा बे सिनेमाया मा हिसाबै जोंजों कम्पिटिसन नांनो दा बेनो मथा मथि नांगौबा स्पेसियेल मोनसे जुरि एवार्डनिफ्राय स्पेसियेल एवार्ड होजायोमोन आरो मान सन्मान खालामनानै खिन्थु कम्पिटिसनाव होआलासिनो आं बेखौ नुहुरदोंमोन आरो बे आंनि साननायसो आरोखि बे मोनसे थांबाय दा बाथ्राया जाहैबाय दा आंनि सिनेमा थैसाम 2खौ लानानै आं बुंनो सानदों दा जायनाखि जोंनि सिनेमायाहाय बे बोसोराव आं नुनायाव आरो बांसिन कालेक्सन जानाय हिसाबै आंनि बाजेटआ 60 लाखसनि बाजेटमोन दा बे सिनेमाया मथा मथि 98 लाखसो कालेक्सन जानाय जादों आरोखि दा बे सिनेमायावहाय जिथुनाखि आं बेलेग केटेगरि आं बेस्ट एक्टर बेस्ट डाइरेक्टर आं बेस्ट सिनेमा बेफोरखौ बुंनो थाङा खिन्थु एक्सन हिसाबै नमिनि हिसाबै फैनांगौमोन आंनाबो जाथारदों बे नङा एवार्डखौ आं मोनथारनांगौ बे नङा खिन्थु नमिनि हिसाबै फैनांगौमोन जों एसे आनकमन लेभेलनि जों एक्सन बानायनाय जादोंमोन दा आं बेयाव सानो माखासे पलिटिक्स सोलिनाय दं आरो आं खोनानो मोनदों जुरि मेम्बारफोरनिफ्राय आं खोनानो मोनदों बेसेबां सैथो आं खोनानो मोननायसो खिन्थु आंनि सिनेमाया कपि हिसाबै बे कपि हिसाबै आंनि सिनेमाखौ एवार्ड बा नमिनि होआ होनदों खिन्थु बाथ्राया बिदि बे नंद्राया जानो हागौ खिन्थु खोनानो मोननायाव आरो खिन्थु आं बेखौल' बुंनो सानदों जे जुदि कपि सिनेमाब्ला बेस्ट सिंगार जिथु नमिनेट होदों बेस्ट मेकआप होदों आरो बेस्ट मिउजिक जिथु डाइरेक्सननि जुदि नमिनेट होदों बे बोरै फैनो मोनखो दा बाथ्राया आं खोनानो मोनदों जयन्त नार्जारी बिथांखौ आं डाइरेक्ट बुंखायो जेथियानाखि आंनि मुभिया रिलिज जादोंमोन अब्ला सानसोराङा गावनि फेसबुक पेजाव मोनसे पस्ट होदोंमोन बेयावनो आंनि सिनेमाखौ बियो इनसाल्ट खालायखादों आरो जयन्त नार्जारीयाबो अब्ला बिथाङा दिनै प्रेजेन्ट एक्टिभ जुदि आर्टिस्ट मानसिया मा हिसाबै जुरि मेम्बाराव थानो मोनखो दा गावनिनो मोननै मोनथाम सिनेमा दं जिथु बे एक्टिभ हिसाबै बे बोसोरनि बा थांनाय बोसोरनि सिनेमायाव दा बे सिनेमायावबो थानाय हिसाबै एक्टिभ माने जिथु प्रेजेन्ट जिथु आर्टिस्ट हिसाबै बिथाङा जुरि बर्डआव थानो मोनामोन आंनि नुनायाव आरो मालाया मा सानो खिन्थु आं बेखौ मोजां मोनाखै जेब्लानाखि आं बेखौनो आंनो बेनो लास्ट आं माने बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि आं एवार्ड फांसनाव आंनि मुभिखौ आंनो बेनो लास्ट आरो नेक्स्ट बाराव आंनि सिनेमा जेसेबां ओंखारदोंबाबो आं हरा आरोखि बे आंनि जिथुनाखि जयन्त नार्जारीया बे जुरि मेम्बाराव थागोन अब्लासिम आं हरा आंजों मा पार्सनेल दुश्मन दं गैया आंहा बेखौ जेबो गैया आं बेजों पार्सनेल जेबो दुश्मन गैया खिन्थु बाथ्राया जाहैबाय जिथियानाखि रिलिज जानाय समावनो बे आंनो मोनसे कमेन्ट होदोंमोन बे नेगेटिभ कमेन्टखौ आरोखि दिनै आंनि सिनेमाया कपि जादों खिन्थु हलिउड बलिउडफ्राबो बिराद कपि खालायो खिन्थु
बिथांमोनाबो दिनै बेबायदिनो सोलिदों जानो हागौ आंनि स्ट'रि बायदिसिनाफ्रा कपि जानो हागौ खिन्थु एक्टिं बायदिसिनाथ' कपि नङा एक्सनाथ' कपि नङा ना दिनै रायजोफ्रा हाजार हाजार रायजोफ्रानो आंनि सिनेमाखौ नायदों दा आं बेलेग केटेगरिखौ बुंनो थाङा आंनि एक्सनखौ माने जोंनि आसामनि बा अल आसाम बा अल बड' जोंनि जेसेबां बर'फ्रानो आंनि सिनेमाखौ अनसायदों बे हिसाबै आंनि सिनेमायाबो कालेक्सन जादों जिथुनाखि 60 लाख बाजेटनि सिनेमा 98 लाख दासिम माने कालेक्सन जाना दं आरोखि ओंखायनो आं बेखौ बारा मोजां मोनाखै आरो बिथाङा जुरि मेम्बाराव थानायखौ आं मोजां मोनाखै जेब्लासिम माने बे जुरि मेम्बाराव थागोन बिथां जयन्त नार्जारिया अब्लासिम आं सिनेमाखौ आङो बिसानो आङो एवार्ड फांसनाव हराबो खिन्थु बेनो आं बिसानि सार्टिफिकेटखौ लागोन आं बिसाखौ फोथायो खिन्थु माखासे जोंनि जुरि मेम्बारफोरा पलिटिक्सखौ आं नुनो मोनदों बयबो बिथांमोनानो गोबां जोंनि आर्टिस्ट बा जोंनि प्रडिउसार डाइरेक्टरफ्राबो गोबां रायलायदों दिनै बुंनो हायैयावसो बुङाखै आं दिनै फकासाव बुंदों बेयाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा मोनगोन होनना सानदों खिन्थु लिगेलि थांनांगौ बे आरोखि ओंखायनो बिथाङा आंनि सिनेमाखौ कपि सपि नाया होनदों नाया होनदोंब्ला जेबो नङामोन एलाव होनाङामोन आंनिफ्राय फैसाबो लानाङामोन एवार्ड फांसननि नामाव जोङो जिथुनाखि सार्टिफिकेटनि नामाव जोङो 3000 करि हिसाबै हरो हिसाबै मानो होनब्ला गोनांथि जायोब्लाथ' जोङो बिसानि जों सार्टिफिकेटखौ लानो गोनां गैखायामोन मानो होनब्ला जों बिसानि सार्टिफिकेटखौ लानानै आङो दिनै सिनेमा हलावबो सोलिनो हाखाया अब्लाबो जोंहा मोनसे जोंनि फिल्म इन्डास्ट्रियावहाय लकेल हिसाबै बिसानि जोंहा नेमखान्थि लानाय हिसाबै जोङो मा सार्टिफिकेटखौ लानो गोनां हिसाबै जोंबो लायो सनमान खालायो जों बिसानि जोंबो सासे आर्टिस्ट जोंबो माने बिसानिनो मोनसे फेमिलि हिसाबै खिन्थु जों बे बिसानि सार्टिफिकेटखौ लानानै जोङो सिनेमा हलावबो जों देखायनो मोनखाया जोङो सेन्सार बर्डनि सार्टिफिकेटखौ लाखानांगौ अब्लाबो जों नेग्लेक्ट खालाया बिसाखौ बिसाया थांना थानांगौ जेब्लाबो नैबेखौ जों लुबैयो दा रायजोफोर फावखुंगुर रबि नार्जारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना नायनानै मोनथिखाबाय नङा होमबा स' रायजोफोर दाना फैदों गुबुन मोनसे आपडेटआव रायजोफोर बे समाव बिक्रम दैमारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौबो जोबजासिम नायनानै लाबावदो गिबियावनो आङो नोंथांमोनखौ साबायखर बावदों आरो नैथियाव बिटिसिनि रायजो राजा बयखौबो साबायखर बावहरदों नंगौ मैयानि दिनाव उफ्रा बिसायख'थिनि रिजाल्टआ मोनबाय गोबां खस्थ' खालामनाय नाजानायजों दिनै बे रिजाल्टखौ इउपिपिएल पार्टिनि जों दैदेनजानाय निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा देरहानायखौ बजबना लानो हाबाय बेयाव जेननाय देरहानायाथ' थाखायो नङा होमबा दा आं मैयाबो कंग्रेसुलेसन होदों जोंबो नाजायाखै नङा बहुद नाजादों एसेल' खस्थ' खालामदों आरो गोबां खस्थ' खालामबावनांगोन आद्रा दङ बबे लाइनजों दिनै बांसिन भटखौ मोननो हायाखै आरो बिनि डिमेरिटआ मा बिनि लोरबांथिया मा बेखौ जोङो मिन्थिनो मोनदों दा आं बेखौनो बुङो पावार दङ गभर्नमेन्ट दङ थाखा फैसा दङ बिटिआर गभर्नमेन्टआ आरो प्रमद बर' बिथांनि सरकारा आरोबाव जानो हागौ एप्रिलसिम थाबावनांगौ मिथिनाय बायदि बे सैथोयै फ्राय गभर्नमेन्ट थानायाव जुजिनानै देरहानायखौ लाबोनाया एसेबां गोरलै नङा आरो खोब खम बेखौ नुयो दा बे सैथोयै बिथांमोना देरहाबाय आंनिफ्राय आं मैयाबो कंग्रेसुलेसन होखाबाय दिनैबो आं होदों आरो आं बुंगोन रायजोनो होनाय कमिटमेन्ट रायजोनो होनाय रादाय रायजोनो होनाय खोथाफोरखौ मावलांथों आरो सान्ति जाथों उन्नति जाथों बेखौ बयबो लुबैयो दा इलेक्सननि समाव बिसायख'थिनि समाव गोबां खोथाखौ बुंनाय जायो बुंनांगौ जायो बेफोर मोनसे राजनितिकनि खोथा आरो आं फ्राय नोंथांमोननि गेजेराव आं किसुमान एभिडेन्सखौसो आं बुङो जेन उनाव खन्थाइ जायै बायदि दै नङा होमबा किसुमान डकुमेन्टस लानानैसो बुंदों आरो रायजोखौ बुंनाया बेनो जे फ्राय बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावनो हायैनि खोथाखौसो आं रायजोनो फोरमायदों हायाखै आरो बबेयावबा हादोंबा हादों आं बेखौ बुंबोदों दा एसेबां 5 बोसोर बारलांनोसै मोनसेबो बिटिआर एकर्डनि दफाया जिथु मावफुंजायाखै बेखौ आं रायजोनोसो खोन्थादों बबे मावफुंजायाखै दिल्लीजों बबे दफाया रिजेक्ट खालामजाखो बबे दफाया आइबि रिपर्टजों मोनसे होनो हायै मोनसे अबस्थायाव वार्डफोरखौ बुंजाखो बिसोरनि डिपार्टमेन्टनि बिउरोक्रेट्सफोरा माबायदि दिल्लीनि माइनुटजों लिरनानै हरखो बिटिसिआव बेफोर खोथाखौसो आं रायजोनो फोरमायदों आरो
जिहेतु उफ्रा बिसायख'थिया जोबनानै थांबाय जेननायखौबो नोंथांमोना बजबना लाबाय फैगौ 2025 जि बिटिसि काउन्सिल इलेक्सन बेनि थाखाय दलखौ माबायदि गोख्रोंनि थाखाय साखाफारा खालामदों बेखौ पार्टिया बिपिएफ पार्टिया गावसिनि लाइनजों निश्चय गोख्रों खालामगोन आंथ' बिपिएफ पार्टि हिसाबै आंहा खुनु मेम्बारबो नङा खिन्थु आं सहाय खालामबोदों आरो सहाय खालामबोदों आं गावनो हारसिं सहाय खालामबोदों जुगमोन मोनदों रायजोनि अननाय मोनदों दा 2025 मायथाइनि हिसाबै आं बेखौनो बुंगोन निश्चय 2025 मायथाइनि इलेक्सना सम्पूर्ण आलादा जागोन आरो आं बेखौनो बुंनो सानो जे इउपिपिएल दोलोनि रंजानाया मैयानि दिनावनो जोबथा होनना आं बुंनो नागिरो दे मैयानि देरहानायानो इउपिपिएलनि थाखाय जोबथा देरहानाय होनना आं सानगोन गोबाङा देरहानो हागौ नाथाय सरकार सालायनो हानाय देरहानायनि अंकआ 2025 मायथाइयाव टटेलि माइनास जागोन बे आं बुंनाय खोथा नङा बे मोनसे सासे सुप्रिम लिडार इउपिपिएलनि दैदेनगिरि जायखौ आं दिनै मुं लाना बुंनो हाया जों रायज्लायो सावरायो सोरनिबा अननाय आरो हेफाजाबाव जिहेतु बिटिआर रेकर्ड खालामबाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ सन्मान होनांगौ जाबाय बिटिआर रेकर्डनि दफाखौ एसेबाबो मावनो थाखाय चान्स होनाय जाबाय स्कप होनाय जाबाय बे दिल्ली आरो स्टेटनि अननाय नाथाय अननायाबो जे आंजों बा नोंथांजों अरायबो थाबाय थागोन बे नङा आरो बिनि रेड सिगनेलानो होन ग्रिन सिगनेलानो होन जों मोनबोबाय थादों दा बेनिखायनो आं बुंनो सानो बिपिएफनि जेननाया मैयानो जोबथा आरो इउपिपिएलनि देरहानायनि रंजानाया मैयानो जोबथा बेखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंदों आरो 2025नि टारगेटखौ लानानै खिन्थु खुनु नार्भासनि खोथा गैया आरो जेसेबां हायो नाजानांगोन दा जोङो 20%सो जोङो नाजादों नेक्स्टआव 100% स्पिडाव जों खामानि मावनांगोन बिसेसके आं गावखौ बुंदों आरो आं बुंदों आं राजनितिनि थाखायनो जोबथेसालियाव थांनांदोंब्ला राजनितिकजोंनो आङो बेनि एन्सारखौ होगोन आं दासिमबो बेफोरनि माबाखौ लाथ'वाखै बेखौ बुंबाला गाज्रि खोनायो प्रतिहुद होननाय खोनायो खिन्थु नङा खिन्थु आं बिराद मोनसे गेदेर झटका होनांगौ दङ 2025 मायथाइयाव 91 देशनि मोनसे झटका होनांगौ दङ बेखौ फैबाय थानाय समावसो खोन्थागोन आरो थेंक इउ